बे समाव नै फाइनालि बिहामजो गोदानखौ लाबोमारबाय नै फैयै फैयै मोनफैबाय बिहामजोखौ बरायनो थाखाय नै बयबो गामिनि सेंग्रा गथ' सिख्ला गथ' बयबो रेडिसै नै नोंथांमोना नुनो मोनो नै बयबो रंजादों रंजा रंजा बिहामजो गोदानखौ नै बरायनानै लाबाय माला सोनानै हिन्जाव लाहानि दोनबोनाय आलासिफोरखौ जाहोनो थाखाय फुल रेडि प्रिपेरेशनानो फुरा रेडि खालामजोबखाबाय दा प्रग्राम जागासिनो प्रग्राम जाबानो जानाया जोबबानो होसिगोन आरोना नै अर्नब मोसाबाय ना मोसाबाय बाजै गोदान जय हो मालासो अर्नबा बिबाजैनिफ्राय फिथा मोनजासिगोन गोदान ब्रेन्ड मोनसिगोन बिमा बिफाया गैया खालि न'खरनि जानानै आंगो बिमानिफोर आंगो व्यक्तिफोर फैदों नोंथांमोनखौबो जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरदों मानोना नोंथाङा जोंनि बिनाय बायदि जोंनो बिहामजो नोंथांमोना गथायनानै हरबाय बेनिखाय जों नोंथांमोनखौ न'खरनि साफ्रोमखौबो जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय न'खरनि जानानै जोङो रोजा रोजा साबायखर बावदों हामबाय होनो बे समाव हिन्जाव लागोनि हिन्जाव दोनफैनाय नै आलासिफोरखौ जाहोनो थाखाय ओरैबायदि गोथाव बेदर संदों नै बे जाबाय लकेल दाउ नै अमा नै लाब्रा दालि फान्थाव फ्राय मिस्टि गोथाव जाखादों गोथाव ना पुरा डेन्जार लाइन खतरनाक लाइन जागोन दे जागोन सिन्था खालामना गासैबो जागोन लासै लासैनो
deh, राननोसै नै रान थांबाथ' पुरा मोसादो आरो बिथांमोनानो पुरा रानजोबसिगोन जा सेंग्राफोरा गबाय मोसा आरो मोसादो नै खारखुमानो मोना दै खारखुमानो मोना खारखुमाया गावसो सानसे थागोन खारखुमानो मोना पुरा नै हिनजाव लागो ओंखाम जाबाय नै बे समाव जायखौ जेबो नांला बेदर नांगौबालाय नांला Alfred, माबाफोर नांगौ नामा? बोरै जादों ओंखाम ओंख्रिया? दे जा लासैनो जा जोब्बाय रानखांबाय ओइ खैनानि लोगोआ बिफङा बिफंसो जोबना काटखांगोन माबाफोर नांगौ नामा? बस बेदर सेदर哎呦我的妈！ Jangan